नांगौबादि मोब्लिब मोनैयाव भुगिनो गोनां जादों जनायनि साधारन सुबुंफ्रा मोनाबिलि समाव फरायनायाव दखान गलायाव बेफार खालामनायाव जेंनाजों भुगिनो गोनां जादों जनायनि साधारन सुबुंफ्रा महकुमा मोब्लिब बिफाना जेबो खामानि मावाखै होननानै अजद रायजो राजाफोरनि दिनैनि सरकारा 24 घन्टा नखर नखर मोब्लिब होनायनि खोथा होदोंमोन बे सरकारनि दिनावनो मोब्लिब गैयालासे सोलिनो गोनां जादों फरायसुला फरायसुलि आरो साधारन सुबुंफ्रा थांनाय माखासे समनिफ्रायनो जनायाव मोब्लिब होनाया मुङावल' खामानियाव गैया माखासे समाव मोब्लिब फैब्लाबो भल्टेज गैया ना फांखा गिदिङो ना लाइट जोङो बेखौनो लानानै मोब्लिब गासैबो समाव मोब्लिब मोननांगौ होननानै दाबि दैखांदों थागिबि सुबुंफ्रा गामि ओनसोलनि खोथाखौ दोनथ' जनाय सदरावनो सानफ्रोमबो मोब्लिब होनाया नाटक जागासिनो मोब्लिब होनाय नाटक जादोंब्लाबो बिल लानायखौ हगाराखै होननानै दाबि दैखांदों थागिबि सुबुंफ्रा जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां बडलेण्ड बुब्लि प्रब्लेम और पानी विशेषके असुविधा जे कारेन्ट नाथाकिले आमी पानी কৰ পৰা পাম বা আমি টিউবেলটো আমাৰ দূৰত আছে বিশেষকৈ ছোৱালী মানুহ 100জনী ছোৱালী মানুহ বা কিবা প্ৰব্লেম হ'লে আকৌ ইয়ালৈ তললৈ আহি পানী উঠাবলগীয়া হৈ যায়গে আৰু কাৰেণ্টে পঢ়া সময়তে কাৰেণ্টবোৰ মানে গুচি যায় আৰু আমি কেনেকৈ পঢ়িম সদায় মম জ্বলাইটো আৰু কেণ্ডেল জ্বলাইটো আমি সদায় পঢ়িব নোৱাৰো কাৰণ আমাক কাৰেণ্টৰ ব্যৱস্থাটো কৰি দিবলৈ চৰকাৰৰ পৰা আহ্বান জনাইছো বন্ধ হোৱাৰ পাছৰ পৰা আমাৰ পুৰা অসুবিধা হৈ আছে যে পানী আৰু কাৰেণ্টৰ পুৰা অসুবিধা হৈ আছে আমাক চৰকাৰৰ পৰা ফালৰ পৰা এইটো আহ্বান জনাও যে আমাক কাৰেণ্টৰ সুবিধা কৰি দিব বুলি लाइट का प्रॉब्लम हो जाता है जब इलेक्ट्रिसिटी नहीं होता है तब हम लोग पढ़ नहीं सकते हैं लाइक कितना नो मतलब क्या कैंडल से या लाइक उधर से पड़ेगा सो वी वांट द मतलब लाइट चाहिए होता है सो बङाइगाव साफागुरि रोडआव थानाय मेघना हुंडाई शोरूमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-line अरा भेरना अल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि रोड एबा लामा सेराव थानाय मेघना हुंडाई शोरूमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेघना हुंडाई शोरूम बङाइगाव साफागुरि